खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जै बर' हारिनि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय गोसो गोरबोनिफ्राय दिनै डिसकासना जाहैबाय मा ट्रेन्डिं जेनोखि जोंनि गेजेराव मोनसे थासारि सोलिगासिनो दङ बे थासारिनि सायावहाय जों दिनै मा नुदों आरो जों ससियेल मिडियानि गेजेरजों जों दिनै मा प्रुफ होनो हायो आं बेखौ नोंथांमोननो होगोन आरो जों दिनैनि गेजेराव ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनो मा फोरोंगासिनो दङ बेखौबो आं नोंथांमोननो होगोन स' नोंथांमोना भिडिअखौ जेब्लानाखि नायलांगोन अब्ला नोंथांमोना मिथिनो मोनगोन आं फार्स्टआवनो आं नोंथांमोननि गेजेराव सालिजारि खालामनायनि गेजेरजोंहाय आं बाथ्राफोरखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो नाजानोसै ओमफ्राय बिनि गेजेराव नोंथांमोननि गेजेरावबो माबा मोनसे मोनदांथिफोर दङबा नोंथांमोनहा कमेन्ट बक्सआव होनो हागोन दा बाथ्राया जाहैबाय मा जोंनि गेजेराव माने ट्रेन्डिं जेनोखि मोनसे इस्यु जायफोर मोनसे थासारि बे थासारिखौ लानानै जोंनि गेजेराव आं नायबाय थादों जोंनि बर'नि दैदेनगिरिफोर जाय दैदेनगिरिफोरखौ जोङो लानानै जा बर' सानदोंमोन जोंहा फिउचाराव जोंनि हारिखौ मास्टार रेस दानायनि माखासे जोंहा माने सिमां दंमोन बड'फा उपेन्द्र ब्रह्मनिनो बे मोनसे सिमांमोन आरो बे सिमांखौ जों मोगथाङाव जुदि जों आबुङै महर होनांगौब्ला दिनैनि जाखांफु जायफोरनाखि जोंखौ बर' हारिखौ दैदेनगासिनो दङ बै दैदेनगिरि बिथांमोनहा दिनैनि थारिखआव बिथांमोननि एक्टिभिटिसफ्रा हारिनि थाखाय बेसेबां साबजाथाव आरो बिथांमोननि एक्टिभिटिसफ्रा जोंनि बिटिसि हालामनि थाखाय बेसेबां एक्सेप्टेबल एबा साबजाथाव बे गासै बाथ्राफोरखौनो जों दिनै बे भिडिअआव रायज्लायनो नागिरदों खारन नोङो नाय जोङो बुंनो थाङोब्ला दिनैनि थारिखआव जों नुदों सोरबाया दिनै जोबथेसालियाव जोबजानानै दङ आरो सोरबाया जोबथेसालियाव जोबजानानै माने थानानै गुबुना माने जोबथेसालिनि बायह्रायाव थानानै उदां अख्राङाव थानानै दिनै जोंनि हारिजों माने गेलेगासिनो दङ बिथांमोना फावथिना गेलेगासिनो दङ दा बिथांमोननि गेलेनाय फावथिनाफ्रा थारैनो बेसेबां साबजाथाव आरो बिथांमोननि बे गेलेनाय माने गेलेनो बेफोरबायदि माखासे गेलेनो थाखायसो बिथांमोना बै समनिफ्राय बड'फा उपेन्द्र ब्रह्म जे समनिफ्राय बिथाङा रुंसारि जालांदों बेनिफ्राय बिथांमोना गेलेदों नामा बिथांमोननि सिमां नाथाय हारियाव जांख्रिखांजेननाय हारियाव सोमावसारजेननाय जोंखौ जों बर' हारिया जुदि जोङो माने थांनानै थानांगौब्ला गावनि राव हारिमु थुनलाइ बे गासैखौबो जोङो लानानै जोङो थांनानै थानांगौब्ला जोंनो माखासे पलिटिकेलि जोंनो राइट्स नांगौ इक'नमिकलि जों डेभेलप जानांगौ बे बाथ्राखौ बुंबोदों नङा होमबा समाजखान्थि बेबस्था खान्थिफोर जोंहा थिग जानांगौ गासैबो थाखोनि जों माखासे खामानिखौ जों मावनो हानाय जानांगौ बे बाथ्राखौ जोङो जुदि आंनि गोरोन्थि जायाखैब्ला जों मिथिबोदोंमोन जेरै जोङो इक'नमिकेलि जों ग्रथ जानोबा जोंनि मानसिफ्रानो माने बेफार फालांगि खालामनांगोन हाथाय बाजाराव दखान होनाय फालांगि खालामनाय जानांगोन रिक्सा आवला थेला आवला खानाय सिंग्रा हेनथेन बिभिन्न रोखोमनि मोनफ्रोमबो रोखोमनि माखासे बिजनेस बेफार फालांगिखौ जों आखायाव लानो हानाय जानांगोन अब्ला जोङो इक'नमिकेलि जों मा जागोन ग्रथ जागोन बे बाथ्राखौ आं मोनबोदों आरो बेजों जों पलिटिकेल राइट्स जोङो राइट्स मोननांगौबा जोङो माखासे रिजार्भेसन थानांगोन दा जेरै जों जनजाति हिसाबै जोंहा दा माने रिजार्भेसन दङ हिसाबै दिनै बिटिसिखौबो सासन खालामनो मोनबाय 6 सिड्युलखौ बेस खालामनानै बिटिसिखौ क्रिएट खालामनानै होबाय 2003 आव आरो बिनि असिलायैनो दिनै बिटिसि हालामाव बर' माहारिफ्रा दिनै दा एसे सेफटियाव दंमोनब्लाबो दा एसे गिलुं गिलुं थासारिया जादों आरो मानो जादों बेखौ आं बुंनो थांगासिनो दङ बाथ्राया जाहैबाय मा ओरै सिम्पोल बाथ्रा आं एसे बुंखाबाय दा जोंनि गेजेराव दिनै बर'नि बिर जोहोलाव दैमारि सारा जोबथेसालियाव दङ बेखौ बख'नाय बेखौ बबे पलिसिजों माने लाबोनानै बिनि दायफोरखौ बाङाइ खालामनानै बेखौ गोख्रैयै लाबोनानै जोंनि समाजाव खामानि मावनो माने सुजुग आरो सुबिदाखौ सोर होगोन आं बेबायदि दैदेनगिरिखौ दिनैसिम नागिरना मोनाखै थारमाने नोंथांमोना आसि थुना खिथा जों सोरखौ फोथायगोन दाना थांनाय समाव गोलाव माने 15 बोसोर काल सासन खालामनानै फैबाय बै समावबोथ' जाखायाखिसै अके वेल एन्ड गुड नै माने बिनि उनावहाय 5 बोसोर 2020 निफ्राय बिटिआर सुक्ति जाबाय बिथाङाबो सिगनेसार होबाय सागान होबाय आरो बिनि गेजेरजों बिथाङा गनांगौ होननानै दिनै रायजो राजाफोरनि मत आरो डिमान्ड अके नाथाय 5 बोसोराव जों मिथिदों आरो खोनाबाय थादोंमोन बिथांमोना मावबोबाय थादोंमोन जायनि खोला गोबां माखासे एनडिपिफ्राबो दिनै जेलनिफ्राय रेहाय मोनदों होननाय जों मिथिनो मोनदों नाथाय सैथोआ बबेयाव दं जों बेखौ दिनैसिमबो मिथिनो थाङाखै नाथाय दिनै जाय प्रतिश्रुति होबोबाय बिथांमोनखौ माने दिनै नाब्ला सारा उदां जायाखिसै आरो दिनै हारमा मुरारि साराबो
खोथा होनानै आं सरकाराव फैनाय लोगो लोगोनो आं जियार नाब्ला सारखौ बख'गोन एबा रतन सारखौ बख'गोन होननानै बिथाङा खोथा फाथा होबाय। दा होनायनि बेलायाव दिनै बिथाङा प्रसेसखौ लाजेनखोना लाजेनदिया आरो बैफोर केसफोरखौ नर्मालाव लाबोनानै माब्रैबा बख'नो हायो बिनि माखासे माने प्लेन पलिसि स्ट्रेटेजिफोरखौ बाहायगोना बाहायदिया जों दिनैसिमबो बिथांनि खुगानिफ्राय जोङो दा जों प्रेस मिटआव एबा मिडियायाव जों बाइट होनायखौ नुफिनथ'वाखिसै। दा आसलथे जोंनि हारिया रैखाथि जानोबा सेफटि जानोब्ला आरो जों मोनफ्रोमबो बिथिङाव जों जौगानांगौ दङब्ला जोङो दैदेनगिरिफोर थि जानांगौ जानाङा। जायफोर दिनै लिडार्स होननानै जों बुङोबा जों सोरखौ बुंनो आं गासिबो नाम लाजोबो नङा होमबा? जेरै जों बुङो सोरखौ बुंनो जोङो बुंनो हायो दा जेन'बा सापस हमना लादो जों दा नों प्रमद बर'निफ्राय आइडेन्टिटि खालामनानै ओरै नों हाग्रामा महिलारि थाबाय, प्रमद बर' सार थाबाय, हाग्रामा महिलारि सार थाबाय, दिनै दोनग्रा सारमोन दङ, दिनै नों बिस्वजित दैमारि सारमोन दङ, दिनै मेन मेनखौ लाबाय आरोखि आं बिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा दङ, दिनै एबसु दङ दिपेन बर' सारमोन दङ दिनै आरो दिनै बिथांमोननि आवथायाव दिनै बा बिथांमोननि सायाव बर' हारिया फोथायथि दङ। खारन नैबे जेनेरेसनखौ बिसोरो दिनै लिड खालामगासिनो दङ आरो गावबागाव जेनेरेसनखौ गाव लिड खालामनाय समाव गाव लिडिं खालामनाय गाव दैदेननाय समाव हारिखौ सेफटि खालामनो हागोन ना हायाखै आरो जोंनि बारियाव जोंनि माने मा होनना बुंदों जोंनि बारियाव गुबुना हाबनानै थाफैना थाफैयाखै बेखौ नायनो रोंना रोङाखै सेफटि होगोन ना होआखै आरो बाव सोरबा जुदि सिखावै जुदि हाबनानै थाखोमा फैदोंबा जोंनि बारियाव न' लुनानै थाफैदोंबा जोंनि बारियावनो बेखौ सरखारनिफ्राय माने होस्रांनायनि खामानिखौ जों लागोन ना लायाखै आरो लायाखैबा बे हाबफैनाय बारियाव जुदि जोङो हाबफैजेननायावनो जों जुदि बिसोरखौ होस्रांनाय खामानिखौ लायाखैबा गुबुन आरो बै बारायगोन ना बाराया जे न'से थाफैदेवबाय गाबोन न'से फैबावगोन गाबोन समफोर न'नै फैबावगोन न'थाम फैबावगोन दा बिदिजोंनो उनाव बिसोरनि पपुलेसना बारा जायोब्ला उनाव जों बिसोरखौ होखारनो हाला जानोसै आरो बिसोरखौ होखारबाबो दावरावआ हिस्ट्रि जानोसै जाथियाव माने हारिजों हारि दाङाबाजिया फैनो नागिरसै बे मोनसे क्लेसिंआ जोंनि गेजेराव नुजागोन दा बे बाथ्राफोर आरोखि दा बेनिखायनो आंथ' नुवाखै नोंथांमोना नुदों नामा फोरमायनानै हो 2003निफ्राय इभेन दिनैसिम 2025 फैबाय बेसिमावबो आजिलि 22 बोसोरसिमहालागैबो बिनि सायाव खुनु मोनसे जोंनि बारियाव हाबनानै थाखोमा फैनाय सुबुंफोरखौहाय इभेक्सन खालामनायखौ आं नुवाखै इभेन 6 सिडुल एरियायाव थानाय जायफोर हाग्राखौ दानस्रांनानै थादों जोंनि बर' मानसिफ्रा जों बिसोरखौ होखारनायखौ नुदों जोंखौबा जोंजोंबा गोरलै हायो जोंजोंबा जों बुलाय सुलाय बाहायो दालाय सुलाय बाहायो दिनैनि थासारिया मा थिनदों दिनैनि थासारिया मा हारि बासायनायनि बाथ्रा रायलायगोन मा खोथा बुंगोन गावजों गावसो दिनै निन्दा होलायगासिनो दङ दायसो होलायगासिनो दं जाबसिनलायगासिनो दङ दिनै इउपिपिएलआ दिनै बिपिएफखौ जाबसिनदों बिपिएफआबो दिनै इउपिपिएलखौ जाबसिनदों बेबायदिसो जोंनि गेजेराव सोलिगासिनो दं अब्ला जोङो पलिटिक्सखौ मानि थाखाय खालामदों हारिखौ सेफटि खालामनो हारिखौ रैखाथि होनो थाखाय गावनि सिफि बुंनाय गावनि धोन सम्पति बुंनाय धोन सम्पति आरजिनायखौ माखौ नोजोर होनानै खालामदों आंनाव मोनसे कुइसन सिखारदों रायजो नोंथांमोन दा बेनिखायनो आंनि हाम्बल रिकुवेस्टआ बेनो नोंथाङा जेखि पलिटिकेल पार्टियाव थायाथों मानो था नो प्रब्लेम था बे नों जाय हान्जायाव थानानै नोङो हारिखौ सिबिनो हायोथ' नोङो नों जे न'आवनो लुना दं बिटिसिआ मोनसे न' नङा होमबा बिटिसि एरियाया मोनसे न' जाबायना जोंखौ बिटिसि दाना होखाबाय दा बे बिटिसि एरियानि हायावनो बे मोनसे हायावनो सोरबा हाबदों नामा जों बेखौ मा नायनो सम मोना नामा एसे अनलि फर जुदि जोङो भट बेंकनि थाखाय जुदि जोङो बिसोरखौ होस्रांनो हायाबा सानसे मन' जागोन ना मन' जाया बिसोरो नायबाय थाबानो जाबाय नायबाय था नोंथांमोना सानसे बिसोरो मन' जागोन ना मन' जाया जोङो ओरै खारखोबाय थागोन हाजोआव थाबाय थायो जानाखि हाजोआव जोबथायबाय ओरै भुटान गोलैहैबाय बा खारखोबावनो ओरैनिफ्राय ओरै नारसोबाय थानोसै नारखेनानै बहा सहैबावनो बहा थाबावनो दा बेनिखायनो बेखौ सेफटि खालामनांगौ जाबाय मा दानि सोलिफु दैदेनगिरिफोर सोरनोबा जनजाथिकरण होनाय होयै अथवा मा जागोन मा जाया एनअसि हरगोन मारै हरनांगौ हरनाङा बे गासैबो बाथ्राफोरखौ दिनैनि गेजेराव जोंनो बाहावथिना दा दिन्थिसै सारमोन नोंथांमोनहा नोंथांमोननि आखायावनो हारिनि इयुना हारिनि रैखाथिया ओंखायनो नोंसोरनो हारिनि रैखाथि खालामनायनि गुदियाव मासियाव जिरायनानै जुदि नोंथांमोनानो जुदि सेफटिनि थाखाय खामानि मावाब्ला हारिखौ जुदि अलखदाव खोख्लैलायोबा दिनै जाय बिथांमोना जाय बिदा फंबाय बिथांमोना दिनै बैसोरजों न' खाथि दिनै सिमा नांजाबलायनाय बेरा नांजाबलायनाय बारि नांजाबलायनाय रायजो जादों बिथांमोना दिनै मिथिजोबगौ थासारिया मा खालामो उफुद्रुग खालामनाय थानो हायि माबा मोनसे खालामनाय माबा गादेर गुदेर खालामनाय हेनथेन खालामनाय लासैनो नोङो उसुबिदा मोननानै नों दोरोदखागोन आरो बेनिफ्राय अब्ला बिनि दायनिगिरिया सोर बै खारग्रा बर' गामिखौ मोनसै ना आं सरखाराव दाय होनो बिथांमोना जेनुइन भाबै बेवहाय मालानिफ्राय थाफैनायमोन दंना गैयामोन
बेफोरखौथ' सार्जारि खालामनांगौ गभर्नमेन्ट दायथ' नङा खारन गभर्नमेन्टआ मावनो हायो मा दं गभर्नमेन्टनि आखायाव गासिबो दं गभर्नमेन्टआव मा दं रां दं होखारनायनि रां रुफा दं रां रुफा इनभेस्ट खालामनो हायो प्रसासन दङ पुलिस प्रसासन दं पुलिस प्रसासनखौ बाहायनानै बिसोरखौ होस्रांनो हायो जायनिफ्राव दिनै आसामाव पुलिस प्रसासनखौ बाहायनानै रां बाहायनानै दिनै हेमन्त बिश्व शर्मा सारा बाहायगासिनो दं इलेक्सन दा आं बे दुर्बलताखौ जोंनि बर' लिडारफोराव नुबोदों थेंक इउ